हेलो गाइसमोन जों दिनै निज्लागुराव बेरायनो थांनो नागिरदों फट'शुट लानो थाखाय जोंनि गिटार बागिरा लाखाबाय ओमफ्रायो लोगोजों थांगासिनो दङ दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिथाङा एक्टर गाबाय थाखायो आलायारन फिल्म प्रडाक्शनाव नामा गोसोखां बिथांनाबो मोनसे इउटुब चेनेल दङ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामबाय मानसि बावबोदों मानसि लामाखौनो बारबोफ्रांदों बैयाव दंमोन लामा बै मेथाइसो दामगासिनो मेथाइआव उरनगथ' गोमो थायो आंना मानसिखौनो बावबोबाय नै जों सासे लोगो दंबावोमोन एसे सिख्लाफोरखौ मा होनो आइजोफोर बे दंमोन बेखौनो बावबोदों फैफिननायनि दासो बबावमोन आरो न'आ बेयावहाय रोंबाय ओइ नोंसिनियाव नै देलायखानायसो दा माबोरै जाखो गानदोल' फैदोल' जों थांगोनसो दा थांगोनसो जों ओइ थाब फै लिजिमेनफोर सिख्लाफोरा बिदिनो टाइमखौ लायो दुगैहैदोंमोन जाहैदों निज्लागुरि इक' टुरिजम गोदान बानायसिगोन नै डिसेम्बरनि 19 तारिखआव सोर फैयो टुरिबा फैगोन दामि फैगोन साफाथारलै जायगाफ्रा
Second gate. second gate. Nilaguri ekoturism. Second gate dia. Lấy lắm thôi. One plus Mumbai One plus Malla Sabha Nubuma Alima. Apa One plus mana mobil lah? Ini barang besar juga. Manusia juga lah. Pribadi manusia aja. Ayo sopirnya ini guys menjer. Istiqbal. Nilaguri ekoturism bina. Saya बिथांमोना फैयाखै एबार डिसेम्बरनि 19 तारिखआव खुलिगोन बयबो फैनो हागोन देग्लायजों बोसोरनो 2 इयार जानोसै थांनाय बोसोराव माबा जादों स्टार्टिं ओमफ्राय एबार डिसेम्बरनि 19 तारिखआव खोनानो मोनदों जाथारगोनखौ मिथिया खोनादोंसो आरो डिसेम्बरनि 19 तारिखआव खुलिगोन होननानै जाय बिथांमोना फैफेराखै फैनो हागोन आरो जायगायाथ' मोजाङानो बिराद बरिया जायगाया बैग्रिबारि गोजा उन्दुलायनो हायो गोसोबायदि मोसानोबो हायो एसे मा होनो नै जोंना फेफ्ला बसा फेफ्ला बस दखानदार मानसिया मा फैलायखो बेयावनो ओरैनो खालामना साइकेल फैदेरलायबावबायसो साइकेल फैजोब्बाय नै दाना अब्लाबो नोंसोरलाय बिरोसोमोन आङो बेनो जाहैबाय सराइघाट दालां जारलाथारलै लामायाना नोंथांमोना जुदि अपेनिं जायोबा निज्लागुरि माबा मोनाबिलि थांनांगौलाय मोननै गोनांथि गैया निज्लागुरि माबा गैया मोनाबिलिनिफ्राय अनेक फारसे मानसि साबसिन जायो बेयाव बांद्राय हाद्रि गैया बेलासिला दिनै नोगोद मोजांमोन नै दाउबो गोजामोन सफैबाय गासिबो सिख्लाफोरखौ जों नै जों बेजों बारहोगोन नै बेजों सिख्लाफोरखौ हप बेयाव दै नुहुरदोंना बेजों बारहोगोन जों येस सफैबाय नोंथांमोना नायलांबावदो दसे फट' शुट खालामग्रोनायसै जों बिनि उनाव आरो नोंसोर लोगो मोनफिनबावगोन आरो नैबेखिनियाव जों फट' शुट खालामगोननि गिटार लाबोदो नै गिटारखौलाय बारा दामनो रोङा जास्ट ओरैनो ब्रं ब्रं आरोखि मडेलिं माने स्टाइलनि आरोखि
स्टाइलनि दामबायसै दसे बेनो गाइस बैग्रि गोजाखा गोसो बायदि खाना जाफैयाव सोरजियाथाय नोंनि महरखौ सोर मोनथिगौ सोरनि मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं नैबेनोमोन लोगोफोर मैयानि फट'शुट खालामनाया जायाब्लाबो ओरैनो दसे टाइम पास खालामहैदोंमोन निज्लागुरियाव माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय केमेरायाबो दाम खमनिमोन बेखायनो बेबायदि नुबाय सोरबाफोर खालामजानो गोसोब्ला नैबेयावहाय कमेन्टनि सेक्सनजों खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोफोर थांफिननोसै जोङो दायो फट'शुट खालामखांबाय एसे भिडिअ खालामखांबाय माने स्टेटासनि थाखाय आरो ओमफ्राय दा थांफिनसिगोन मोनाबायबो दाबायदि समाव मोजां आरो बेरायनो बिरादनो थान्दा जायो ओमफ्राय बांद्राय गोजाङा गोलोमा नैबे समा ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा बेरायफैनो गोसो दंबा बेरायफैनो हागोन निज्लागुरि पिकनिक स्पट दहायनो बुंखाबाय 19 तारिखआव अपेनिं जागोन बयबो फैलायदो ओमफ्राय दा थांफिनसै आरो जोङो लोगोफोर मोनसे खोथा बिथांना चेनेला गोदानसो अननानै बयबो सापर्ट खालामलायदो साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना हो लोगोफोर बाय लोगोफोर होनब्ला नै बिसार लाबाय आं नै सिख्लाफ्रा थांबाय ओमफ्राय हास्लाबाखै आं फट' खेबबाय थाबायना हास्लाबाखै दायो थांफिनसै जोङो लाबाय बानबाय गारि फिदिंदो बरियालै जायगायालाय नै समायनानो ओरैबायदि मोजां